मा बखिबाय दं? इसे सामोन बारदो खोमा आंसो। जों नांला दे रागा। दे। थौ। सानजौफुनि जाखांलायबाय ओमफ्राय नै दायो सान्दुंआबो बारा गोरसाबो नङा ओमफ्राय बारा माबाथारिबो नङा। एसे गरम मोनदोआनो होमबाबो जोङो मैगं खानो फैबाय आरोना नै। सासेया तुल माबा माबि लाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरबाय। ओमफ्रायो नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम। नै रिल्स बानायनानै टाइमानो थांगुलायबाय एकदमबारे सानजौफुनि संनो। दायो 12ता जाखाबायानो। दा मा संनाय जायो मा खालामनाय जायो नोंथांमोननो देखायलांनो नाजालायनोसै दिनैनि भिडिअनि गेजेरजों। नायलांदो बिदिब्ला। स्टेना लायनिया आयौ रिल्स बानायबाय दसे संनोसै दायो। मा ओंख्रि संनो होनदोंमोन माया? नायनोसै मा संनाय जायो। जागारालाय लाना फैदो आरो नोङो भिडिअ आं मिथिखाथारगोन जानांगौ। मा बखिबाय दं? इसे सामोन बारदो खोमा आंसो। ओरैनो खालामनाय बायदि मोननाङा नोङो आंखो। इसेल' नांथो। साया हेख' दामान लिंहरदोलै दामान लिंहरदो लाजियासै आंखौ रायनानै दामान लिंहरनो फैदो हारसिं हाया हायो सायदा आंखौ रायना लानानै मानो सायनो नोंलाय नोंनि मैगं सायनायखौनो खोब मोजाङै लानांगौ आङो खोब आंखौ ला होननानै ओरै जना थालायो मा आंखोला आं इउटुबार नालाय आंखो लायाबालाय सोरखौथो लानांगौ होमबालाय मैगं सायखांबाय लोगोफोर सुनाबो लाबोखांबाय एकदम सिङा साजोब्बाय आरोना हारसिं सायनानै लोगो नङाबा माने सायख'नो हाखवा मोनो नालाय ओमफ्राय हासबेन्डआ सायना होनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो सायनाङा होननानै सायनो होआसैना उनाव केमेरा भिडिअबो लानो रोङा नोङो आं लाजानो लुगैनाय बायदि लानो रोङा नोङो होननानै आङो एसे फोरोंबाय ओमफ्राय रायबायबो नालाय ओमफ्राय मैगंखौनो उनाव लेंहरफिनबाबो सायना होआसै आरोना हारसिं सायबाय आं सिं साबोजोबनाय ओमफ्राय सुनाबो लाबबाय नै इ जाबाय माथिगालदाब ओमफ्राय नैबे जाहैबाय फाथो ओमफ्राय आङो थास' बिसंखौ माने थास' बिथुरिखौ सायनाय जायासै आरोना एकदम जबाय थानो बानानै सिं सानानै ओमफ्राय दा संना लाग्रोनोसै बिनि उनाव बुरखायनोसै आङो बेखौ एसे गाबोन दख'ना होगोन होनना बुंदोंमोन नालाय दा आङो रागा फोजोंनानै लाथारबा माने बुरखायाबाथाय गाबोन बाजाराव थांनो नागिरदों नालाय ओमफ्राय थाङाबा दिगदार जागोन ना आंहा मोननाय नङा दख'ना गोदानखौ ओंखायनो आङो संखांनानै आरामनो जानो लेंहरनोसै आरोना बेखौ बुरखायनोसै दा संग्रोनोसै आङो जारलासोखा एकदमबारे गावहाबो भिडिअखौनो लानो रोङा नालाय आं लाजानो लुगैनाय बायदि ओंखायनो आंहाबो रागा जोंलाय लांबाय फाथोखौ एवनानै लाग्रोनोसै माथिगालदाब आलु ओमफ्राय नाथुर खोनादों रतन मा माथो हरलायालै रतन नो साखि नायफैनाय नैखौ ओइ दहाय बादाय जानाया दा लानो फैदों गोथाव जाथारा गोथाव जादोंब्रा आं साखि नायनानैसो नोंखौ लिंहरदों जायाखैलाय जाया मोजां नायजाला जाब्रा जा जोब्बायब्रा दहायनिया दे जादो फाथो फाजाया मोनफैबाय जोंहा मामोना ओइ फाथो फाजाया एसेल'हाय फाथोखौनो मुथासेखौ मैयायै हरबाय ना माहिनो दे थेबाबो साखि नायनो मोनफैबाय जोंहा दे बेखौ साखि नायनानै खोन्था संख्रि नांदोंना नाङाखै मा लाबोदो मा लाबोदो मा लाबोदो नोङो जानो नै फाथोखौ गोथाव जादोंना जायाखै आं फाथोखौ नायाखै माबाखौल' नायदो बेखौल' माथिगालदाबखौल' बरिया गोथाव जा जों नांला दे रागा दे
आरो बोरैबा नुयोलै केमेराया एसे बोरैबा जाबाय ओइ फैसा स्रां थांनो थारसै दे गोथाव जादों नाथुरजों माबा ओमफ्राय नैयाव माबा दं जोंहा नैयाव दं लाफा खारदै फाथो भाजाया बारा मोजां जादों गोरलै गोरलै मोना फाथोआ आइमोना जाखांजोब्बाय थाव सानजौफुनि जाखांलायबाय ओमफ्राय नै दायो सान्दुंआबो बारा गोसाबो नङा ओमफ्राय बारा माबाथारिबो नङा एसे गरम मोनदोआनो होमबाबो जोङो मैगं खानो फैबाय आरोना नै सासेया तुल माबा माबि लाबाय जस्लं जनानै खानो बायोना आथिं रुमायसोगारो आंखो ओंखायनोथ' तुल लाखाबाय ओमफ्राय बबेखिनियाव खानो दा हराव जानांगोन दा हराव मटर होनानै जानांगोन आलु एसे मटर एसे होनानै मटरखौ बायना लाबोनानै सोमनांगोन नै बेखौनो खानो फैदो जों लोगोफोर मानिमुनि देखानोसै ना इयाव दे रे आंनो जनसै आंनोबो तुला माथो फैनो होननाया फैयासै जबायालाय नोहाय बानायाखै आया ओंखाम जाखांनानै माने जस्लं जबा बोरैबा जागोन ना बोरैबा जेनेबा मा होनो बायोना जस्लं जनो एसे बादुलि नालाय आंबो ओंखायनो तुल लानानै फैखाबाय आरोना दाना खाबाय थानोसै आलु फिसाजोंसो जादोहाय मैयासोमोन खोमा ना मैया जानाया आलु फिसाजोंसो जादो आं बारा गोथाव मोनजाबाङाखै आलु फिसा मोजां मोना नालाय ओमफ्राय दिनै आङो आंनि गोसो बायदि एवनानै जाहोसिगोन आरो बेखौ गारखा माबाखौ आं फुनानै लागोन ना नङा नै बेखौ गारखा होनबाथाय दायो आङो जायफिननांलाय नंला सहस जागोन ना थिग रज'खाबाय आयु नै माखाया जि रज'खाबाय साननैसो गोजां बोथोर बहराव गैबाङानोमोन दासो जि रज'खाबाय जाबोरैनो लाबालाय जाबोरैनो लाबा आं दिगदार जालायगोन ना दायो सायनो दा सायखाबा आंहा दायो सहस जागोन ना आरामसे सुनानै एवदोल' ओंखायनोथ' गारखानो इदि गारखाजोबदां नै गुदिनिखौल' गारबानो जागोन रोदाफोरखौबो गारजोब हा थानायखौ गारबानो जागोन दे हायाथ' सुबानो खारगोन ओमफ्राय बै नारा हाबिजाबिफोरखौ गारजोब नै उनावहाय मबाइलाव इखौबा गाख्राबाय दङ नोङो ओमफ्राय थाबबा फैया दा रिल बानना मानिमुनियानो एसेल'सै खागोन ना खाला मोसौआबो दसेनो खारथिंलाबायनानै होनासो लायना फैयो बे हासबेन्डआ नागिरनानै फोथारथिंजा ओइथिं खारलांदोंमोन बेलेगनि मोसौजो ओइ नैखिनाथ' होनबा इ फरायाव ओइयाव मानिमुनि दंसोगारो दरमफुल फरा थानायाव रिल बानाय नायनाय बोथिसे जाबाय होनबाबो एसे खमद्राय नङा आं थोनाय नंगौ दे थौ रिल बानाय फोथाराव मोजां नुनायखाय बानायनो लुगैनायखाय बानायबाय आरोलै आंलाय ओरैनो तुला थाबोबाय आंना नै रोदा थाबाय एख' नङा दे मानिमुनिनि ओइ माबा जिगाबफोरखौल' लाफानाङा नाराफोरखौल' लाफालाबायनाङा बेखौ माबानायसो आखायाव हाबजोब्बाय आंना माबाया हाया बिबारखौ होनांगोन ना होनाङा बेखौ एख' नङा मानिमुनिनि बिबारालाय मा जानो एसे एनैयालाय नै थांसै आं न'आव जागोन दे मैयाबो जादों रिलखौ होनो नङालै पाब्लिक होनाङा नामा भिडिअखौ टेग लिराखै थाम्बनेल टाइटेल बानायाखै एख' 5ता जालायलांबाय फैदो फैदो माबार रिलल' बानायनो रोंगोनसै ओमफ्राय मोसौखौ लांथ'वा नामा थाथ'थ' ओइ मानसिफोरा लांथ'वाखैनो सं दा दसे थाबावथ' र' इयावनो थाथ'दो दा लांफैगोन थ' सानैजो फैदो भिडिअ पाब्लिस खालामनांगौ ओमफ्राय आरो माबा इडिटिं बानायनो गोनां दङ फैदो माबा मानि इयो न'आव बासिगोन फै आङो नों बासिलायनाङा